नोंसोरनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों नोंनि आगान। फाव खालामनाय नुनो मोनदों हिर'ग्राफा लिसा बसुमतारी। मेथाइखौ रोजाबदों रिमाल दैमारी। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय। भिडिअखौ नायाखैबा डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव।